গ্রুপनो जोङो फार्स्ट किस्ति 25,000 कोटी होबाय অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই এতিয়া উদ্যমিতা আঁচনি होननानै सेल्फ हेल्प ग्रुप मोनसेयाव 10 जन मेम्बार थायो 10 जन मेम्बारनि साफ्रोमबो गावनि एकाउन्टआव 10,000 कोटी थाखा होनानै आसाम सरकारा अलरेडि फोसावबाय सबे 10,000 कोटी थाखा पाबो बे 10,000 खौ जुदि मोजाङै खरस खालामोबा बे 10,000 खौ मोजाङै खरस खालामोबा माबा मोनसे खामानि मावोब्ला এই 10,000 টাকাটো ভালকে কাম কৰিলে আৰু 25,000 টাকা দিব সেকেন্ড जाय क्लासआ साख्रि मोनाखै लाइमोनफोर हौवासाफोर लाइमोनफोर এই साख्रि मोनैफोरनो 2 लाख টাকা सरकारा बयनोबो होगोन 1 लाख টাকা 5 बोसोरनि उनाव सुख'नांगोन बेबो 2,000 आरो 1 लाख टाकाखौ सुख'नाङा 2 लाख कोटी टाका होगोन जाहाथे माबा मोनसे मावनानै जानो हायो किबा একটা করে খাবো পারে दायो गामि गामि दै फैबाय गामि गामि जौगानाय फैबाय अरुणोदय मोनबाय लोगोसे देग्लाय बोसोराव थांखि लानाय जादों जिमानखिनि सुवालि আছে हिनजावसाफोर ओरैनोथ' कलेजफ्राव एडमिशना 100% फ्रि जाबाय एबार रावबो एडमिशननि थाखाय हौवासा जा हिनजावसा जा फैसा होनो नांला फ्रि बेजों लोगोसे हिनजावसा गथ'फोरनो फरायहोनो थाखाय गोबां फरायसायानो मेट्रिक पास खालामनानै फराया फैसा गैया एडमिशन लानो जोंनियावबो फैयो गैया जोंबो होनो हाया दा नंखायनो सरकारा बेखौ फ्रि खालामना होबाय एडमिशननि थेवबो हिनजावसा गथ'फ्रा दखना बायनांगौ बायदिसिना जेंनाफोर थायो बिनि थाखायनो सरकारा जाय मेट्रिक पास खालामनानै हायर सेकेन्डारियाव एडमिशन लागोन कलेजाव बेनो 10,000 थाखा होगोन जाय हायर सेकेन्डारि पास खालामनानै कलेजाव एडमिशन लागोन बेनो 12,500 कोटी थाखा होगोन जाय डिग्री पास खालामनानै एमए आव एडमिशन लागोन बिसोरनो 25,000 कोटी थाखा होगोन जाहाथे रावबो हिनजावसा गथ'आ फरायालासिनो थाया बे जाबाय सरकारनि आसनि बिपिएफनि समाव खुन्दुं कम्बलनि राजनिति खालामदोंमोन जों खोनाबाय थादों आंखौ मेगनजों नुवाखै रायजो राजाफ्रा खोन्थादों आंनो दा जोंनि दिनाव जोङो खुन्दुं कम्बलखौ बन्द खालामबाय खुन्दुं मुथासे होननानै भट लायो जोङो मा खालामदों थोंजोङै रां अनसुंथाइ होनाय हाबाफारि लाबोदों दासिम 27 नखर 27,000 এতিয়ালৈকে বিপিএফৰ দিনত খুটা কম্বলৰ ৰাজনীতি কৰিছিল 100 টকাৰ কম্বল 50 টকাৰ খুটা দি ৰাজনীতি কৰিছিল আমি এইবিলাক সব বন্ধ কৰিলো কি কৰিলো এতিয়ালৈকে প্ৰায় 27,000 মহিলা যিসকল পিঠা বিক্ৰী কৰে চাহ বিক্ৰী কৰে সৰু সুৰা দোকান দিয়ে কিবা কৰে তেখেতসকলক আমি 5,000 কোটি টকা দিয়া হৈ গল 27,000 এতিয়ালৈকে 27,000 বেমাৰী 5,000 কোটি টকা দিলো 27,000 আমার ছাত্র ছাত্রী আমি 5,000 কোটি টকা দিলো কোনো খুটা কম্বলৰ ৰাজনীতি কৰা নাই মই আগতে কথা দিছিলো আমার সরকার আহিলে কোনো আঠানা পয়সাও ঘুষ দিব নালাগে এতিয়া আমি 6,000কে অধিক চাকৰি দিলো 6,000 নিকে বাংসিন চাকৰি হবাই রাও আঠানা পয়সাও ঘুষ দিলে গেলাম যায়কে কোনো আঠানা পয়সা ঘুষ দিব লগা হোৱা নাই বিপিএফৰ দিনত লাখ লাখ টাকা ঘুষ দিব লগা হৈছিল সাধারণ কন্ট্রাকচুয়াল চাকরি আমি রেগুলার চাকরি দিছো কিন্তু আঠানা পয়সাও ঘুষ দিব লগা হোৱা নাই আঠানা পয়সাও ঘুষ না দিয়ে আৰু ফৈগো মাস মোটামনি गेजेराव কমসে কম 7,000 চাকরি ओंखारबावगोन जोंनि काउन्सिलाव मोनसेया जाबाय मास्टारफोर 4-5,000 सो आरो गुबुन गुबुन साख्रि 2,000 सो गासै 7,000 साख्रि ओंखारगोन मोनसेल' खावलायनाय घुस होनो थाखाय रावबो रेडि जानो नाङा गथ'फोरखौ इन्टारभिउ पास खालामनो थाखाय बयबो रेडि खालाम दानि खामानिया बेल' नैबे समाव आंनि नखरनिबो रावबो साख्रि मोनाखै थांनाय 3 बोसोराव 6,000 साख्रि मोनबाय जाय इन्टारभिउआव पास खालामदों बेनो साख्रि मोनदों दा बेनिखायनो रायजोफोर मोनसे सोलायनाय लाबोनो थाखाय जोङो फैदोंमोन आं सिगांबो कक्लाबारियाव गोबां मिटिं जादों दाबो बुंगोन राजखान्थि खालामनाया आंनि जिउनि थांखि नङा गोबां बुखिबाय थायो जाति फानबाय मा फानबाय बायदिसिना बेखौनो 17 बोसोरसो बुंबाय बिटिएफआ आंबो सोंबाय थादों जाति फानग्रा दखाना बहा दं आंनो खोन्था दाबो खोन्थाया जि फाननाय अमा फाननाय दाउ फाननाय बेदर फाननाय दखानफोरखौ नुदो
जाथि फाननाय दखानखौथ' आं नुवाखै दा जाथि फानग्राफोरा लासै लासैनो गैयानिफ्राय गैया जालांदों मानो 12 बोसोर रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों अनदोंमोन नाथाय बे 12 बोसोराव बिथांमोना रायजो राजानि अननायखौ बुजियाखै जौ जुवा बुलायनाय हिंसायारि थासारि जेरै गोसो एरै सरकारखौ सालायलांदोंमोन नाथाय दिनै बे थेर बेथेर जाबाय नोंथांमोना नुदों दाखालि बावै कक्लाबारिनि सालबारिनि एमसिएलए जय मुसाहारिया जोंनि हान्जायाव जयेन जाबाय नै थांनाय 12 तारिखआवल' खेबथाम मन्त्रि जानाय चन्दन ब्रह्म बिथाङा जोंनि पार्टियाव जयेन जाबाय रोजा रोजा मानसिफ्रा फैगासिनो दङ आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया जाय समाजखौ मोजां मोनो जाय माहारिखौ मोजां मोनो जाय माहारि जौगानायनि खामानि मावनो सानो बियो फैनानै इउपिपिएलआव खामानि मावनो हागोन नाथाय जौ जुवा गाज्रि थासारिखौ कुनु कारनाव राजखान्थिनि थाखाय जोङो बेखौ बाहायनो मोना मोजां थासारियाव बयबो थांनांगोन बेखौ जों लुबैयो दिनैनि समाव लेखा फरायनाया जोंहा जौगानायनिफ्राय जौगालांदों बिथांमोननि सरकार सालायनाय समाव मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होयोब्ला जोंनि बिटिसिआ बयनिख्रुइ सिङाव थायो दायो गोजौ जिल्लाफोर आपार आसामनि जायफोर 1 नाम्बाराव थाबाय थायोमोन बिसोरखौ गाख्लायनानै बाक्सा चिराङा गोजौआव फैबाय सबसे टपाव बोसोरनि एकेडमी बे मालाबाबो जायाखै दा दिनैनि समाव जोङो गोबां हाबाफारि आखायाव लादों बड'फाया बुंलांदोंमोन हारिखौ गेरेमसा हारि दानांगोन 17 बोसोराव गेरेमसा हारि जानायनि जेबो खामानि मावलाङाखै बिथांमोना जोङो दायो बर' माहारिनि 13 जोंनि हारिमुआरि बिथिं आयदाफोर जोंनि माखासे आइटेम्सफोर बेखौ जोङो जीआई टेगिं खालामबाय जिअग्राफिकेल इंडेक्स माने भारत हादराव दखना होननानै सोरबा गुगलाव कम्पिउटाराव लिरना होयोबा बे दखनाया बर'नि होननानै अराय सम मिथिजासिगोन सेरजा होननानै लिरना नायोबा गुगलाव बेयो बर'नि होननानै मिथिसिगोन जीआई टेगिं जानायनि उनाव सिफुं होननानै बुङोबा बर'नि होननानै मिथिसिगोन खाम होननानै बुङोबा बर'नि मिथिसिगोन बेबायदिनो गासै गंगार दुन्दिया माबा माबि लाजोबनानै गासै 13टा आरो 8टा दंबावो नाफाम जौ गिसि जौ गोरान आर'नाइ बे 8टायाबो जानो थांगासिनो दं आरो जोंनो मोनसे हारि जेराव खेबसेयावनो 13टा आइटेम 13 आइटेमा जोंनि खेबसेयावनो जीआई टेगिं मोनदों बेबायदि सा सानजा भारताव रावबो मोनाखै बेफोर खामानिखौ बिथांमोना मावाखै दिनै जोंनि जायगायाव सन्तोष ट्रफी खेला जायो इन्डियानि बयनिख्रुइ हाइस्ट खेला जोंनि जायगायाव दायो डुरान्ड काप खेला जायो 132 इन्डियानि बयनिख्रुइ एसियानि गोजामसिन फुटबल खेला आरो मिया खालामो बे क'क्राझाराव जायो गोबां गिदिर प्रग्रामफोर जोंनि जायगायाव फैयो मन्त्रि मनला दिल्लीनिफ्राय गोबां फैयो आरो दायो बिटिएफनि मानसिफ्रा बुङो गोदो रावबो हाबनो हायाखैमोन जोंल' सलायदोंमोन सरकारखौ हारसिंनो राजा बायदि सालायदोंमोन हाग्रामा महिलारिया ओंखायनो रावबो फैना नुफैया नालाय लामा नांगोना दालां नांगौ गासै बोरैबा डेमेज जाजोब्बायमोन दिनै खेबनै प्रधान मन्त्रि फैबाय खेबथाम हम मिनिस्टार फैबाय दिल्लीनिफ्राय भारतनि राष्ट्रपतिया तामुलपुराव फैबाय गोबां जौगानाया दिनै लासै लासै फैगासिनो दङ दा बेनिखायनो रायजोफोर मोनसे हादोरनि नोगोरारि हिसाबै हादोरनि सरकारखौथ' दाखानांगोन जोंहा गावनि खामानियावबो जानांगोन बिथांमोननि गोरोन्थिनि थाखायनो थांनाय 10 बोसोराव जोंनि एमपिआ मालायजों सेजादोंमोन बिथांमोनाबो राजनिति खालामदोंमोन बे राजनितिआ ओरैबायदि खालामबाय गावनिखौल' सानबाय हारिनि बाथ्राखौ सानाखिसै नंखायनो 10 बोसोराव राजखान्थि गोहोआ गावनियाव दङमोनब्लाबो एमपिखौ बिथांमोना सेजादोंमोन जोङो सरकाराव फैग्रो मोना रायजो सभानि एमपिखौ जों मोनबाय रोंगोरा नार्जारी बिथां आरो दायो नैबे लकसभानि एमपिआ जयन्त बसुमतारिया दिनै देरहागोना रोखा जाबाय मानोना बिजेपिआ जोंजों दङ एजिपिआ जोंजों दङ आरो बिटिआर ओनसोलनि 30निख्रुइ बांसिन फरायसा आफाद माहारि आफादफ्रा बयबो लिरनानै फोसावबाय जे जोङो जयन्त बसुमतारिनि थाखायनो खामानि मावगोन बे रोखा जाबाय बे खामानिखौ हाग्रामा महिलारि बिथाङाबो मावनो हागौमोन नाथाय बिथांमोना गुबुन खामानियावसो गोसो होदोंमोन जौ लोंनायाव गोसो होदोंमोन जुवा गेलेनायाव गोसो होदोंमोन बायदिसिना खामानियाव गोसो होदोंमोन जोंनि लाइमोनफोरनि जिउखौ जे दानांगौ लेखा फरायनांगौ बेयाव गोसो होआखैमोन बिथांमोना मेला खुंनानै जुवा खुंनानै
थासारिखौ गाज्रि खालामदोंमोन जों बड'फानि मुङाव सुपार 50 खालामनानै 50 फरायसाखौ दिल्लीयाव 50 फरायसाखौ दिसपुराव गुवाहाटीयाव 50 फरायसाखौ मेडिकेल 50 फरायसाखौ इन्जिनियारिंनि थाखाय जों सरकारि कलेजाव फरायहोदों आरो देग्लाय बोसोराव गोग्गानायनि बाथ्रा आं हारसिं नङा बर' माहारिया गोग्गानाय बाथ्रा जोंनि बर' फिसाफ्रा खेबसेयावनो सा 50 APSC पास खालामदों देग्लाय बोसोराव खेबसेयावनो कुनु दिन जाफेराखैमोन दा दिल्लीयाव फरायगासिनो दङ जोंनि गथ'फ्रा दिनै मोनसे मैया रिजाल्ट ओंखारदों JEE जों क'क्राझाराव सा 50 फरायसाखौ इन्जिनियारिंनि थाखाय फरायहोबाय थादों बे एन्ट्रेन्स एग्जामनि जि JEE नि बेवहाय 50 नि मादाव 44 पास खालामबाय Mana dari mencoba bersuci tangan. Bersuci nanti dengan Google mobile mana dia mobile Google mana ni bersuci nanti mana mana. Nombor kan, dia mana mana. Nanti nama kelina, kami kelina, lega tak nama kata nama juga. Ada kuno nombor bisa kana, joma budi kopi dia mana, mai muda mai, bayi mabak mana, sudah mana mabak nombor betul. Yang people ada lega kuno nombor ni mana. Dipakai tercari nama ada juga. Amar dewa kalau putra loy, kiko se land mati. ट्रांसफर करिबो कारणे मंडल ऑफिसर का पैसा दिबो ना लागे घुस दिबो ना लागे कारो पीछे जाबो ना लागे 13টা কাম করিবো পারে মোবাইল এর মাটিকা আপনার আর मंडल ऑफिसर যাবো না লাগে এনেকা বহুত কাম আছে যে কাম বিলাক আমি করি আছি আমার জিবিলাকে কাপড় বই থেকে সকলৰ আমি গুটি মানে ডাটাবেস বনাই আছে মই এতিয়া 1000 জনমান এমপু শিকাপৰ জম বিসর্জন আলো ডাইরেক্ট ফোন অরাই নেব কম্পিউটার নাই না Kini kisi fan bela, hari kisi fan kita dari bela orang. Ini bos kata fan aja. Ada kini masih orang. Desibang apa dari dong? Kau boge apa dari mama yang mau dengar, besok mau dengar, kata mau dengar, mama mau dengar. Ini dua tu yang asina, bahaya dengan sekarang komputer orang yang ada. Tentang juga agar surat mosaria, sari bigalnya menggaiden. Umum bosomataria, 10 bigal sama gaiden. Beda kata, dah sebut haram gaiden. Itu BT apa kemudian hari Muhammad.
दिनै आङो हिसाब खालामना बरनबाय मैं हिसाब करि उलालो 2020 आमार सरकार गठन करार लगे लगे बीटीसी अंचल एग्रिकालचार प्रडाक्ट एग्रिकालचार माइ आबादफोरनिफ्राय मोननाय रां बियो 1900 कोटिमोन बेसां 1900 कोटि 1900 कोटि आसले 1900 कोटि आमार धान आमार की कय तामुल सरियह बेलेग बेलेग बस्तु बिक्री करि पोवातो 1900 कोटि आसिल 4टा जिल्ला আজি तारिखत आमार एग्रिकालचार प्रडाक्ट बिक्री करे मानुहे पाय 5600 कोटि इमानखिनि उत्पादन बारि गय 5600 कोटिनि दायो जोंनिया फाननो हानायनि बेबस्था जाबाय दा এই बस्तुबिला करि आसो प्रत्येकटो समस्यायाव मोनसे मोनसे महिला मार्केट बानायगासिनो दङ प्रत्येकटो भिसिडिसियाव जोङो माने नलेज सेन्टार बानायगासिनो दङ प्रत्येकटो माने समस्यायाव ऑडिटोरियाम बानायगासिनो दङ रायजो राजाफोरनो जी नांगौ जेसेबां सीएलएफ अफिस আছে এটো আমি নির্মাণ কৰিবলৈ গৈ আছো যিমান सीएलएफ অফিস আছে কাৰণ বাইদেউ সকলে সেলফ হেল্প গ্ৰুপৰ গছৰ তলত বহি মিটিং কৰিব লাগে এই সমস্যাবিলাক সব সমাধান কৰি আছে গতিকে বহুত কথা ক'ব লগা আছে পিছত কম মই সকলোকে ধন্যবাদ জনালো এতিয়া আৰু বড় অবড় বুলি একো নাই দা বড় অনা বড় নাই গেলা जाय बिथाङा सार्टिफिकेटखौ खावना लानानै 10 बोसोर जोंनि लिडारफोरनि गोरोन्थियाव एमपि जाबाय बिथाङाबो इलेक्शन गेलेनो मोनाखिसै दा नंखायनो एबारनि इलेक्शनाव जोंजों मोगा-मोगि जानो हानाय कुनु टीम गैया बीपीएफनि खाम्फा बरगयारिया थांनाय इलेक्शनाव गावनि समस्थियाव जेननायसो जाय एमसीएलए समस्थियावनो जेनबाय बियो बोरै 24टा एमसीएलए समस्थियाव देरहालायखो गावनि समस्यायावनो जेनदों दा नंखायनो खाम्फा बरगयारिखौ गोबाङानो लोगो मोनाखै मोजां जेन्टेलमेन बियो लंपेन्ट गस्ला मोजां गानो खोथाफोरखौ मोजां मावो बुङो किन्तु खामानि मावग्रा मानसि नांगौ बाथ्राखौ बुजिग्रा मानसि नांगौ रायजो राजानो सान्दुं अखा सम होनो हाग्रा मानसि नांगौ जेन्टेलमेनल' जाबा जानाय नङा दा नंखायनो बे खाम्फा बरगयारि मोनहा गावसोरनि चिरां जिल्लायावनो गावनि समस्थियावनो अलरेडी कम भोट मोननाय आरो दाथ' एकदम कम भोट मोनगोन कारण चन्दन ब्रह्मआ जोंनि पार्टियाव फैबाय चिरां जिल्लानिफ्राय दा सानजाथ' भोटखौनो मोनखाया कख्लाबारिफ्राव दिनै मोनसे मोननै सुबायाव एफा एनै नांगोल दोंसै माखासेयावथ' गैला दा नैबे समाव बिनिखायनो हारिनि खौसेथि हारिनि गोजोन हारिनि जौगानाय आरो बड'फानि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बयबो जानजि खाफ्रा जोङो बयबो फोथायनाय ला आरो बेखौनो आं खावलायबाय सम दंबावो जोंहा बयबो जाहाथे न'खराव रायलायो जे एबार जोंनि भटआ दरं अदालगुरियाव जोङो फामि बिबारनो होगोन किन्तु क'क्राझाराव जोंहा पेट्रलनो होगोन ठीक जाबाय नङा होनबा आङो बारा बाथ्रा बुंला बयनिसिमबो साबायखर बावबाय সকললৈ ধন্যবাদ জনালো ঠিকে আছে তো বাইদেউ সবে একো সমস্যাটো নাই ট্ৰেক্টৰটো বুজি পায় নাঙল ভাঙি গ'ল নাঙলটো 2020 চনত নাঙলৰ ওপৰেদি আমি ট্ৰেক্টৰ চলাই দিছো ট্ৰেক্টৰৰ ওপৰেদি নাঙল যাব নোৱাৰে এতিয়া নাঙলৰ ওপৰেদি ট্ৰেক্টৰ চলাই গ'ল আৰু নাঙল আৰু উঠি আহিব নোৱাৰে আজিকালি নাঙল নিকিনেই মানে কোকৰাবাৰীত কিমান নাঙল আছে ট্ৰেক্টৰে বিচাৰে কিছুমানে নাঙল বজাৰত দেখা পালে কৰি খাবহে লৈ যায় হাল মাৰিবলৈ নোৱাৰে আৰু সবকে ধন্যবাদ জনালো ঈশ্বৰে ভালে ৰাখক বৈঠকো অবংলাউৰিয়া মোজাঙাইনে ৰাখিছে কনসেপ্ট বৈঠক স্লোগান জয়ন্ত বসুমতাৰী জিন্দাবাদ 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 জয়ন্ত বসুমতাৰী জিন্দাবাদ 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 জয়ন্ত বসুমতাৰী জিন্দাবাদ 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 থ্যাংক ইউ